हादोरगिरिनि बिबुंथि जॉइंट पार्लियामेंट सेशनाव होदोंमोन बेवहाय बिथाङा जिखिनि जोंनि हादोरनि जौगाखांनायनि थाखाय बे 5 बोसोराव मावनो लागोन हाबाफोर बा बे बोसोराव मावनो लागोन हाबाफोरनि बागै रायखांदों बियो जोबोद ओंथि गोनां आरो आं सानो बेफोरखौ गमामायै जुदि मावफुङोब्ला जोंनि हादोरा जोबोर दावगाखांगोन आरो मानगोनां सार बिथाङा बिथांनि जिथु बिबुंथि बे बिबुंथियाव जोंनि भारतनि जायखौ सा सानजा ओनसोल बा सा सानजा भारत होननानै बुङो बे ओनसोला दिनै गोबां बोसोर जौगाखांनायनि बिथिङाव उन जानानै दङ आरो बेखौ जौगाखांहोनायनि थाखाय माखासे हाबाफारि लानानै बे सरकारा जेरैखि जाया सा सानजा भारतखौ बे गासै भारत हादोरजोंनो समानै दावगालांहोनो थाखाय खामानि मावलांगोन होननानै बिथाङा बुङो। दा बे बेलायाव आं माखासे बाथ्रा बुंदेरनो नागिरदों जे दिनै सा सानजा भारत होनोब्ला जों गिबियाव मख'नांगोन जे बेवहाय थानाय जोंनि गुबुन गुबुन रायजोनि हारि माहारिफ्रा बे जायगायाव गावबा गावनि सिनायथि आरो गावबा गावनि माखासे मोनथायखौ लानानै आरो जायगानि दावगाखांनायनि थाखाय गोबां बोसोर सोमावसारबोगासिनो दङ आरो बे सोमावसारनाया लासै लासै मोनसे हिंस्र रूप लाबोदों आरो बेनि गेजेरजों गोबां माखासे हाथियार दैग्रा आफाद बा आर्म्स हमनानै आन्दोलन खालामग्रा आफाद जानानै फैदों आरो बे आफादफोरनि माखासे बिथांमोननि जि सोमावसारारि हाबाफारि बेखौ लानानै बे ओनसोला गोबां समस्यानि मोगा-मोगि जानांदों आरो बे समस्यानि मोगा-मोगि जानांनायनि थाखाय दिनै भारत सरकारा बेफोर ओनसोलखौ दावगाखांहोनायनि थाखाय जेफोर हाबाफारि लानांगौमोन थांनाय 50 बोसोरसोआव खुनु मोजां हाबाफारि लानानै मावनो हायाखै आरो बिनि थाखायनो बेफोर ओनसोला दिनै भारत हादरनि गुबुन गुबुन रायजो बायदि दावगाखांनो हायाखै। ओंखायनो बे जायगाखौ जुदि जौगाखांहोनांगौब्ला गिबियावनो जोङो गोसो होनांगोन जे बोरैहाय बे जायगानि जितु उग्रपन्थीनि समस्या इनसार्जेन्सि जि समस्या बे समस्याखौ जोङो बोरैहाय समाधान खालामनो दिनैहाय बे उग्रपन्थीनि समस्या एबा इनसार्जेन्सि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय भारत सरकारा जोंनि जि नखर बिफान बे नखर बिफाननि दारै कन्टिनिउआस भाबै बिथांमोनजों सिज फायार खालामनानै सावरायबोगासिनो दङ आरो भारत सरकारा बिनि थाखाय इन्टारलक्युटर बिबानाव माखासे जोंनि माने आगुनि जि अफिसारफोर दं बे अफिसारफोरखौ बिथांमोना थिसनबोदों आरो बिथांमोनखौ थिसननानै दिनै बे सोमावसारारि उग्रपन्थी आफादफोरजों रायलायबोगासिनो दङ नाथाय रायलायबोदोंब्लाबो दिनैसिम खुनु मोनसे जोबथा बेबायदि बुब्लियाव समस्या समाधान जायाखै। सो सर मैं बोरो भाषा में बोल रहा हूं ये हमारे भारत के सबसे माने बहुत पुरानी भाषाओं में से एक भाषा है। ये आसाम में ज्यादातर बोले जाता है नेपाल में भी बोले जाते हैं और ये एक ऐसा भाषा है हमारे भारत का ये गौरव की बात है कि दुनिया की जितनी भी भाषा है उस भाषाओं में से ये एक ऐसे भाषा है कि किसी भी चीज को बताने के लिए और किसी भी तरह का किसी भी देखना महसूस करना इसको बताने के लिए इस भाषा में सबसे भी ज्यादा शब्दों है तो इसे बहुत